Rokno hambai khulumbai kha ang tini kaisa request ni bagai kaisa joto chini ti prasar rokno kaisa khulumui kaisa kok sana ni bagai non thani ma phaimase जों ADC हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचमनि यागुलो गोबांमा जों सामुं खायमानि मारि नरक नगै दं गोबांमा सामुं खुलबाय आं जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि साय जों ताबो बखा सालाय दंमानि बा जों सामुं चारि माय आङै दंमानि जेता आङै दंमानि आबो हके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फायमानि यागुलो गोबांमा सामुं गाहाम खायमानि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमाबे जों ता बेलाय किबे नुङा आचाय दं आबुंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुङ आमचायो ताबुक नक बारा सिनाय तुगि मानलायनिया कलेज ताबो 300 जना कलेज बर्तियं फायनि जिनि त्रिपुरा हास्टेल गोबां माचेराय र 1300 जना नि बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताय 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइटों अबेके गोबांमा रिक्रुटमेंट 20 जना ड्राइवर अबेके गोबांमा बरगो खुमुलुङ हा फाइटों किन्तु बारा सानसि ताबो खुमुलुङ आमचायो बारा मानलिया बारा नायतोगुइ गोबांमा सेरायनि बुमाबु फाराव फाइबे जाव हस्टेल मा यांगै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबा साबुतिनो बल जागा तनि लेखा परेनाय हाइनि बारा मानयां तंबायखे आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुङ आमचाय यो तंनाय हागनां रक नक नुखुं तंनाय रक नरक मान खाहांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबा जेकुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रासारनो एटलिस्ट खुमुलुङ तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आफायनि किसा सुजुगनि बायदि कारण चेराय चिकन 1 2 3 1/2 बरक हस्टेल माया इका बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन आं पाइजाक और लेखा फोरोंना मुचु नक सि बारा माया हिके बर थांबाय जाना आबोनि बागै और हा गोनां रक न गोनां रकना आं कयना मुचु नरक जेसुक मानसाक नरक बरां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि हिके चिनि कलेज नि परेनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो बर्तियंनाय कयेकदिन बिसिङनो 300 जना सेंगे नरक 100 आबोनि बिसिङ 100 जना तर बारा तंबायनाय चिनि नार्स फाइ तंगो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मचिन र जों ताबो एभिएशन ट्रेनिंग बु खाइतों जों एयारपोर्ट बु खाइतों तारबो बेलबारि उनकुलो फार्मनि उनकुलो गो काइसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दङ एभिएशन ट्रेनिंग नि बागै नर्थ ईस्ट नि गोबां स्टुडेन्ट र बर फाइबेनाय सोलों फाइबेनाय परि फाइबेनाय एका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुकनो 6-7 मास नि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा यांगै तंगु चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपै हस्टेल बागै एकोमोडेशन नि बागै रहरमानि जों 250 जना जों मानो हके 1300 जना से एडमिशन हके जों बाहायके बाकी सेरे रकनो जों फरेनन सुजु खायरिमान अब आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मीडिया रंनि थ्रु चिनरो बुमा बुफा खुमुलुङ आमचाइन लुकुरंनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जनक खुंसा खुंनिपान नानि बिदाराव ताङै तिप्रासा चेरे रकनो लेखा सोलोंनायनि बागै अर तंनानि सेबसाइब खायरिबाय जादि अ कयमुंनि बागै आं नरन बस्ताङो मा फाइजामायसे जतनन हामबाय।